ada, ada. Nih, baca बैसागि mata फाग्लिखौलाय? Mata फाग्लि नङा ada, आं नोंनि थाखायसो फाग्लि जाबाय. दा हाबा लानानै स्रां रायजो जाबानो जाबाय दाब्रा? जानो ada, आंहाथ' नोंनि अनगा रावबो गैया. आदानो हामा मोनो नामा? माथो सिख्लाफ्रा आदा होनोबा गोसोआ मेव मेव मोनलायथारोब्रा। गोसो थोनाया बेबादिसो नायफिनथाराबो साला आदा होनबावथों। नै आदा मा नायफिनथाराबाल खालायबायनानै लाबोदों आं दासो। माथो इसेबां एमब्राफ्रा आंनियाबो गोसोआ माबा लोरो मावलायलांनायसो मोनबाय आङो। फाग्लिया दाख्लै जे सानो बुंनाय बादि मैदेर मुलिखौसो होमारबाय नामाब्रा। नै आदा गथ'फ्रा नों मैदेर मुलिखौनो होथारमारबाय नामाब्रा बैसागि आगै? माबा नोंखौ नुब्लानो आंनि गोसोआबो मेव मेव मोनग्रासो जालायलांबाय। दुर मा मैदेर मुहनि होबाय बायनो? नोंखौ नुबानो आंनि गोसोआबो बांग्रि मावनाय बायदि गुलुब गुलुब मावो। खोनासं आदा, मेगननि नोजोर गोलैब्ला हायना मुलियानो नांलाया। थारमाने आं गोसो थोफ्लांबाय। हा हु गैयालै आगै, आं माजों संसार जानो? बिगा दासि आदा, खर' एक्सटेनसन गंसे दंखायोना। आं एम्फौ फिगोन, खुन्दुं लुगोन, अइभिङाव जि दागोन, नों जि फानगोन, सानैजों ग्रें ग्रें रायजो जागोन। जायखिजाया नों हले मैदेर मुहिनिखौ दाहोथारलै आगै। जामारमार मैदेर जाफ्लांनानै नोंनि बारिनि हाग्राखौ सौसि हैफ्लांबायोब्लासो जुलुम जाथारगोन। आं बेखौनो लुबैखायोबा। जेबो नङालै। आदारखौ फैजाबाय? गैया, माथो गब्दाजोंनो फैया। मिथिंगादासि मुगा खुन्दुंनि गरसि बानायनानै दुब्लिखौ साना दोनदों। गावनो गाव नांफैथारगोन। पेसेन्टआ दा साननैसोनि आलासिसै। बेहा लुकेमिया जादों। रिपर्टखौ गासिबो नायजोब्बाय आं। गासिबो मोदोमाव बेहा गोसारजोब्बाय। मेगनाव हमबा बेहा खानि जासिगोन। खुनु गेरेन्टि गैया, जिखुनु मुहूर्तआवनो थांनो हासिगौ। मा? रुगिया मा जानो लुगैदों बेखौ जाहोस्रादो। जि खालामनो बियो बेखौनो खालामनो होदो। मानोना बारा गोबाव गैला बेहा। एसे गोबाव रंजालिखौ मानो लोगो हमनो थाङाखै? लोगोआ गोब्राब लोमजादों। नोंखौ लोगो मोननो हांखुर जागासिनो दं। मा? लोमजादों? खोनासं सम्फा, आदैया दाखालिनो आंखौ होखारहरखाबाय आरो रंजालिखौ लोगो हमनो गोख्रों बादा होखाबाय। बेयाव आं माबोरै थांलायखो? नङा आदा, आदैया गावनि गोरोन्थिखौ हमनो हाजोब्बाय। आदैया गावनो आंखौ लिंनो थिनहरदों। मा? आदैया लिंनो थिनहरदों? बे माब्लाबाबो जानो हाया। नङा आदा, एखनब्ला जाथावै जाथायानो जायो। दे जागोन बिदिब्ला, दा बेलासिहालागै थांगोन आं। समनि आंखाल आदा, गोबाव दाख्ला। आं थांनोसै, लोगोआ नेगासिनो दं। आदा सानसुमा फैदों लोगो।
नों बहा गोमानानै थायामोन आदा? बहा गोमानो आं नोंजों दङ ना नोंहा मा जादों रंजालि मा लोमजादों आंहा मा जानो जेबो जायाखै बिसोरसो आंखौ माबा जब्रा जानाय बायदि बिसिनाव खाना दोनबाय थादों ओरैनो गगा मोननायफोरखौनो आदा आंखौ बैथिं एसे बेरायहै फैदो बिदिब्ला मोजाङै लोगो लासै लासै दागि लोगो आंहा जेबो जाया आदा सानसेबा फैखाबायना नोंसोर आंखौ बेसेबां बेंथाना लाखिनो हानो आदा जेसेबांखि बेङा मानो आं सानसे समाव खारखुमा लांखागोन नोंसोर पात्ताखौनो मोननाय नङा सि मानो बिदि बुङो सना आंहा नोंनो बुंनांगौ गोबां बाथ्रा दंमोन गासिबो आद्रा थालांजोबसिगोन बेलासि समाव नेदों आं नोंखौनो समनि दोमैलु बेलासि समाव नेदों आं नोंखौनो देलाय सिदिङा लानानै निजोम दाहा गाथोना नोंनि खन्थाइनि माला दोंसे नोंनि खन्थाइनि माला दोंसे सुजुबाय आं
दैसानि साम'नि साखियै दैसानि साम'नि साखियै लिरगोन जाय जारिमिन नोंनि आंनि अराय गोथारै जिउनि आद्रा सानरे गारलांबाय आं दिनै नोंनि थाखाय जेराव दं नोंनि आंनि सानैनि खन्थाइ जेराव दं नोंनि आंनि सानैनि खन्थाइ जिउनि आद्रा सानरे गारलांबाय आं दिनै नोंनि थाखाय थुदो सना न'आव थांदिनि नोंहा जोबोद मेंबाय बहा थांनो आदै बहा थांनो माने आदै आं दिनै दिसाहारा जाबाय रंजालि दुखुआनो आंनि बिखायाव गले गले सौग्रावफैबाय थायो रंजालिया मा जादों आदै रंजालिनि जिउआ साननैनि थाखायल'सै सानसुमा बिहा ब्लाड केन्सार जादों मा औ सानसुमा डक्टरा बुंखाबाय रंजालिनि जिउआ जिखुनु मुहूर्तआव थांनो हासिगौ मा धोन दौलतनि थाखायनो सम्पतिनि गोग्गानायावनो दाखालि आं नोंखौ होखारफ्लांबाय गाज्रि बेबहार खालामफ्लांबाय बेनि थाखायनो आंखौ निमाहा हो थाङा दैया नाङा सानसुमा थां रंजालिया नोंखौ नेगासिनो दङ थां नों थांदो थां लोगो लोगो मा दिनै मा एसेबां फाव खुदों होनबा आं दिनै जेबो नुवासै आंखौ बिबार बारियाव लांदों आदा सानसुमायाबो दाबो सफैयाखै दिनै दाबो मानो अखा नायाखै लोगो इसोरा दाबो उन्दुनानै सिखाराखै नामा नों मानो सिरि लोगो लोगो नों बहा दङ आं बेवहायनो दं लोगो नोंजोंनो दं आदा सानसुमा फैगौ लोगो बहा
बिनि देहानि मोदोमफ्रुआनो आंनि सिनायथिखा लोगो। नो रंजालि मा बेलाय? बिबार बिबारखौ मानो आदा? आं दिनै जेबो नुवा, गोसोनि मेगनजों नोंखौल' नुयो आं। आंनि जिउआ दिनै हर बायदि खोमसि।
आब' जायल' जाल' जि फिसाजो सासेल' दंमोन बिबो गोमालांनोसै मा खाफाल लानानै फैयामोन बे गथ'आलाय फिफायाबो जावलिया बायदि जानानै दाख्लै न'निफ्राय ओंखारलांदों मुलि नागिरनानै थांदोंमोन दिनैसिमबो दाबो जेबो खबरानो गैया सारनानैसो जारला जाबाय साख्रियाव थानाय समाव फिफाया मावनाय पापफोरखौनो जों दा उथ्रिख'नो हाया जाबाय गथ'फ्रासो खस्थ' मोननांबाय दागाबसै दागाब मा पाप हाबा मावामोन साथिरामालाय बेफोरखौ दासोंसै आब' मन्दल साख्रि मावनानै गोबां मानसिनि हा हु थगाय लाबाय फाननानै होबाय खायसेखौ निखावरि खालामबाय मानोथो बादा होयो नोंलाय होदोंमोन आब' सोर हौवायाथो हिनजावनि खोथाखौ खोनासङो दुखारु खानानि हा फाननायाव मालाय खम जादों खथ' हा बुयै बुयै गाबफैदों गाज्रि सावहोलांदों दा बिसोरो बिसि फिसाय सानैजों सेरजा दामै दामै लामानि बिबायारिसो जानांबाय बेफोरनि पापखौ गसाया आंनो होबाबो हामगौमोन दा हनै रंजालियासो भुगिनांबाय बहा दं रंजालियालाय बैयाव दं लोगो मा दिनै मा बार लोगो दिनैलाय बुधबार नङा होमबा मानो लोगो बिदां पुर्निमा मोनहा गासिबो थांफिनजोब्बायदां आंहासो थालांबाय बिसोर आंखौ खबरबो लाफैयासै फैदोंमोन लोगो दाखालि फैदोंमोन नाथाय नों उन्दुनानै थाबाय थानायखाय नोंखौ डिस्टार्ब होआसै नों आंखौ मानो फोजायो लोगो आंनि उन्दुनाय सिरि मोननाय जेब्लाबो बिदिनोसै जारौ सोर बियो लोगो बे मुजा आंखौ सोर गाबज्रिदों सिनाय लोगो सोर बियो आयं जाथारगोन बियो आयंनि अनगा आंखौ बे मुजा रावबो गाबज्रिया आयं जारौ आं आयं नों बहा दं आयं आयं दागाबसै आङो नों गाबब्ला सारा संसारानो गाबजोबगोन नों जारौ मा बेलाय नों मोजां मोननाय गाबनि दख'ना आयं दख'नाखौ आंनो मानो आयं बहा गाननो बहा थांनो आयं आंनो जेबो नाङा आयं दिनै नोंखौल' नांगौ आयं नोंखौल' नांगौ आंनि जिउनि जोबथा सानाव नों दिनै फैबाय आयं आं दिनै नोंखौ नुनोबो मोना जोनोमनिफ्रायनो गाबबाय आं आयं बेसेबां गाबबावनो मोदैयानो रानलांजोब्बाय दागाब जारौ गोसोखौ दाद खालाम थोराय थांगोननि बियो थांगोन गोसोखौ दाद खालाम बे दोंसेयानो जोंनि जिउनि लामा आंखौ इसोरनि दरखङाव लां आयं आं आर'ज गाबनो बिदिब्लालाय
जिउनि लामाया जेब्ला गोथैजोबो अब्लासो सुबुङा आनान गसाइनि दरजाखौ गोसोखाङो दुखु खालामनो नाङा गथ' नों दिनै अबंलावरिनि दरखं सफैखाबाय नों आरज गाब नोङो गोजोन थागोन
नो गथ' नैबे बिबारा ला दुखु दाजा जिउनि बै फारसेया जों मिथिस' हायै मोनसे खोमसि फैसालि बिनि थार ओंथिखौ आफा आनान गसाइयासो मिथिगौ। लोगो आंखौ मानो एसेबां देलाय होबाय थाखो? मानि थाखाय? सोरनि थाखाय लोगो? देलायाबा ओरैनो थाबाय। आं थैमारसिगोन नामा? थैयामा आंखौ गारनानै बोरै थांनो नोङो? बे सोमखोर मिथिंगा, बिफां लाइफां, बिबार बारि गासिबो आंनि थाखाय थालांजोबसिगोन। लोगो नों मानो गाबदों? थैनानै थांबाबो आं नोंजोंनो थागोन। फै लोगो आंनि खाथियाव जिरायफै। लोगो दा गाब लोगो, बिदायनि समाव गाबनो नाङा। माबेलाय? माबेसि? बाबा आंनि न'खराव जोबोद गिदिर खैफोद जादों बाबा। आंनि न'खरनि बिनानावा जोबोद गोब्राब लोमजादों। नों आंनो अननानै मुलि हरदो बाबा। दुखु दाजा फिसा, थैनाय थांनाय बियो सोरजिनि नेम। संसाराव फैदों जेब्ला सानसे नङा सानसे थांखानांगोन। सोरबाबा आगोल आरो सोरबाबा उन, बहाय दुखु जानांगौनि जेबो बाथ्रा गैया। बै दंफांखौ नुहुरबाय नोङो? गेजेरखौ गाज्रि खामख्ल'जोब्बाय, थेवबो थांनानै दं। आरो बैखौ नाहर, बेहा जेबो जायाखै, थेवबो रानलांजोब्बाय। मानो बेबादि बाबा? बिनो अबंनि सोरजि आरो बिनिनो गेलेनाय। जों सुबुङा बेवहाय जेबो आखाइ गैया। र' फिसा, नो फिसा, बिखौ रगिनो एसे दौ आरो बिसिनि सोरगिदिं सारस्रिना हो। अबङा अनोब्ला बिनो हामथारगोन। थु आंबो थांगासिनो दं।
दाजा फिसा नोंनि रंजालिया जिल' सोलायदों थैयाखै आत्माया अमर गोजाम देहाखौ गारनानै गोदान देहाजों जोनोम मोनफिनगोन बाबा औ फिसा सोरजिनि महिमाखौ मिथिनोब्ला आंनि मेगन थाइनैल' नाय बेवहायनो नुनो मोनगोन नोङो संसारनि सुखु दुखु आरो अबंनि गेलेनाय बे जिउनि रुगुङा बेसे गोजान दंबावो माइनाव जों सुबुङा मा मिथिनो मा बुजिनो बे अबंनि गेलेनायखौ जोनोमनिफ्राय थाबायबाय थेवबो दाबो मोना बुहुम लैथोनि रुगुंखौ माइनाव मा नोंसोरदि सोमखोर मिथिंगा होनना बुङो बे सोमखोर मिथिंगाया माबायदि माइनाव आं जोबोद नायनो लुबैथारदों नों जोनोम खाना नोंनि जिउआ अराय हर बायदि खोमसि नोंनो आं बोरै फोरमायनो हानो नोंनि सेरजानि देंखोआव रिंखांनाय बायदि मिलौदो बे सोमखोर मिथिंगायाबो ए बिदिसो दे नैबे देरा सिङाव दसे जिरायथ' आं दै लायना फैनि दैया लोंदो
एसे मिलौदो मेथाइ रोजाबदोंब्रा दावारि